खुलुमबाय नोंथांखौ दिनै गोदान भिडिअआव बयखौबो बरायनाय जाबाय। दा नोंथांमोना मिथिखागौ जे 27 अक्ट'बर 2003 मायथाइयाव मोनसे मुभि रिलिज जादोंमोन। बे मुभिनि मुङा जाहैबाय 12 फेल। दा बे 12 फेल मुभिनि गेजेरजों जोङो मा सोलोंनो थाखाय हायो जोङो बे भिडिअनि गेजेरजों मोजाङै डिसकास खालामगोन। जे बे फिल्मा मनज कुमार शर्मा बिथांनि लाइफ जार्निनि सोमोन्दै मोजाङै डेडिकेटेड खालामनानै बानायनाय भिडिअ। दा बे फिल्मखौ डाइरेक्ट खालामदोंमोन बिदु बिन'द च'प्रा बिथाङा। आरो बिनि सिगां सासे अनुराग पाठक होननाय सासे लिरगिरिया मोनसे बिजाब लिरनानै दिहुनखादोंमोन। दा बे बिजाबनिफ्रायनो ना सेम टाइटेल बिजाबनिफ्रायनो बे फिल्मनि स्क्रिप्टखौ बिदु बिन'द च'प्रा बिथाङा मोजाङै दानखांनानै बे फिल्मखौ बानायनाय जादों। आरो बे फिल्मनि बाजेटआ 20 crores एबा 2.5 US डलार जों बानायजानाय मोनसे फिल्म। आरो बे फिल्मा ओरैबायदि जेनेरेट खालामनो हादों कि 66 crores बियो इनकाम जेनेरेट खालामनो हादों। जुदि जोङो इनकाम जेनेरेटनिफ्राय बिनि बाजेटखौ माइनास खालामोबा 46 crore बारा बे फिल्मा दासिमाव इनकाम खालामनाय जाबाय। ओके, बे फिल्मनि सोमोन्दै सावरायनायनि सिगां फै जों मिथिना लाग्रोनि IPS मनज कुमार शर्मा बिथांनि सोमोन्दै। बिथाङा जोनोम मोन्दोंमोन 3 जुलाइ 1975 मायथाइयाव मध्य प्रदेशनि मोनसे फिसा बिलग्राम होननाय गामियाव। आथिखालाव बिथांनि बैसोआ 49 बोसोराव सोलिगासिनो दं। बिथाङा बिनि स्कुलिंखौ मध्य प्रदेशआवनो खालामदोंमोन। बिथांनि 8, 9 आरो 10 बै समाव ओरैबायदि गाज्रि परिस्थितिमोन दि सिटिं गासैबो माने सिटिंनि गेजेरजोंसो जायो। सिटिंनि गेजेरजोंसो एग्जामफोरखौ होनाय जायोमोन। इभेन बै समावहाय टिचारफ्राबो सिटिंखौ मददसो होयोमोन, माने मदद होनानै माने सिटिं खालामनासो एग्जामफोरखौ पास खालामहोनाय जायोमोन। नोंथांमोना बे भिडिअआव ओरैबायदि मोनसे क्लिप होनाय जादों, नोंथांमोना बेखौ नायनानै बुजिनो हागोन। फर्रे वर्रे सब फेंक दो। देखा ना पिछले साल खुली छूट थी, खुली। मैं बोर्ड पे लिखूंगा सारे आंसर और तुम तो बस टीप लो झटपट। बिथाङा मध्य प्रदेशआव स्कुलिंखौ फोजोबनायनि उनाव मध्य प्रदेशनिनो लक्ष्मीबाई गभर्नमेंट कलेजाव बियो कलेजखौ फरायनाय जादोंमोन 11 and 12 खौ। दा बै समाव ओरैबायदि मोनसे कन्डिशन फैदोंमोन कि सासे DSP दुष्यंत सिंह बिथाङा बै समाव सिटिंखौ गासैखौबो माने रुक खालामनाय जादोंमोन, माने बै समाव बेन खालामजोबनाय जादोंमोन। दा बै समाव ओरैबायदि जाबाय कि जेब्लानाखि दुष्यंत सिंहआ गासैखौबो सिटिंखौ बेन खालामनाय जायो अब्ला गासैबो स्कुलनि गासैबो स्टुडेन्टफ्रा माने फेल जाजोबनाय जादोंमोन। आरो दा फेल जानायावहाय ओरैबायदि मोनसे कन्डिशन फैदोंमोन कि मनज कुमार शर्मा बिथाङा DSP दुष्यंत सिंह बिथांनि इमानदारिखौ नुनानै टटेलि चेन्ज फैनाय जादोंमोन। जेब्ला बियो बेवहाय बे एग्जामाव फेल जायो आरो गासैबो स्टुडेन्टफ्रा फेल जायो, बियो ओरैबायदि नेक्स्ट एटेम्पआव ओरैबायदि मोनसे गोसो जानानै गाव जेसेबां हायो गावनि एफर्ट बायदि एग्जामाव एटेम्प खालामनाय जादोंमोन। दा बै समाव बियो ओरैबायदि रियलाइज खालामनो हादों जे सिटिंआ बेसेबां गाज्रि बुस्थु बियो। दा बेखायनो बियो बे सिटिंखौ नागारनानै गावनि एफर्ट बायदि बियो एग्जामखौ लिरदोंमोन आरो BA पासखौ बियो जेरैखि जाया बियो 3rd डिभिजनावब्लाबो पास जादोंमोन। बाट बै समावहाय ओरैबायदि जादोंमोन कि गासै स्टुडेन्टफ्रा जेसेबां 1st डिभिजन फैनानैबो निराशा जादोंमोन, बाट बिनिफ्राय बांसिन मनज कुमार शर्मा बिथाङा 3rd डिभिजना बांसिनै गोजोननाय मोन्दों। फिल्माव जेरैबायदि देखायनाय जादों कि बिथाङा DSP दुष्यंत सिंह बायदि बियो जानो गोसो जादोंमोन। ओरैबायदि एक्साइटेडमोन कि जेब्लानाखि दुष्यंत सिंहआ मनज कुमार शर्माखौ बुंदोंमोन कि सिटिंखौ नागारनो हानांगोन, अब्ला बै समाव बियो सिटिंखौ नागारदोंमोन। गासैबो बिनि इफर्टखौ बियो DSP जानो थाखाय ओरैबायदि बाहायनाय जादोंमोन। आरो बिनि मेन टारगेटआनो जाहैबाय DSP जानांगौ, दुष्यंत सिंह बायदि सासे अफिसार जानो हानांगौ। सासे DSP अफिसार जानो थाखाय जोङो MPPS एग्जामखौ एटेम्प खालामनो गोनां जायो। नाथाय बै समाव सरकारा MPPS एग्जामखौ 3 इयार्सनि थाखाय बेन खालामथ'नाय जादों एबा केन्सेल खालामथ'नाय जादोंमोन। नाथाय बै समाव बिथाङा गावखौनो बिराद निराशा आरो बेकार फिल खालामदोंमोन। मानोना बे 3 इयार्स समा फिसा सम नङा, बियो बिराद गोलाव पिरियड सम जायो। नाथाय बै समावनो बिथाङा लाकिलि सासे सेंग्राखौ लोगो मोनदोंमोन। बिथाङा बे सेंग्रानिफ्रायनो IPSनि सोमोन्दै मोजाङै मिथिनो मोन्दोंमोन। बिथाङा मिथियामोन कि IPS अफिसारा DSPनिफ्राय देरसिन अफिसार। बेनिखायनो बियो DSPखौ नागारनानै IPS अफिसार जानो बिराद एक्साइटेडमोन। ओरैबायदि एक्साइटेडमोन कि जेरैखि जायाबाबो IPS अफिसार जाथारनांगौ। आरो बिदिनो गमामा बिथाङा IPS अफिसार जानो थाखाय UPSC एग्जाम एटेम्प खालामनो थाखाय गवालियराव थांदोंमोन। दा बिदिनो बिथां मनज कुमार शर्मा बिथाङा UPSC एग्जामखौ क्रेक खालामनो थाखाय गोबां खस्थ' एबा स्ट्रागल खालामनो गोनां जादोंमोन। नोंथांमोना बयबो मिथिखागौ जे UPSC एग्जाम पास खालामनो थाखाय जोङो मोनथाम स्टेजनि एग्जामखौ जोङो एटेम्प खालामग्रोनो गोनां जायो। गिबियावनो जाबाय प्रिलिमिनारि एग्जाम, मेन्स एग्जाम, बेनि उनाव फाइनाल एग्जाम एबा इन्टारभिउ। दा बिथाङा
बे लास्ट एबा इन्टारभिउ एग्जामखौ पास खालामनो थाखायनो गोबां खस्थ' एबा स्ट्रागल खालामनो गोनां जादोंमोन। बिदि नङाखि बिथाङा UPSC एग्जामखौ खनसेयैनो पास जादों एबा क्रेक खालामनो हादों। थिग बिदिनो बिथाङा फार्स्ट एटेम्प्ट बेवबो फेल जानो गोनां जादोंमोन। सेकेन्ड एटेम्प्ट बेवबो बिथाङा फेल जानो गोनां जादोंमोन। बिदिनो थार्ड एटेम्प्ट बेवबो बिथाङा फेल जानो गोनां जादोंमोन। जोबनायाव बिथाङा फोर्थ एटेम्प्ट बिथाङा बेवहाय पास खालामनो हादों एबा क्रेक खालामनो हादोंमोन UPSC एग्जामखौ। बिथाङा बिनि फोर्थ एटेम्प्टआवबो ओरैनो पास जायाखै। बिदि नङाखि बियो खेबसेयावनो फोर्थ एटेम्प्टआवबो पास जादों। बिनि गोबांथार लजिक दं, गोबांथार बिनि स्ट्रागलखौ जोङो नुनो थाखाय हायो। ओरैबायदि जे बियो फोर्थ एटेम्प्टखौ पास खालामनो थाखाय बियो गौरी भैयानाव बियो हेल्प लानो थाखाय थांदोंमोन। गौरी भैयाया ओरैबायदि मानसि कि बियो गाव हायाबाबो ना गुबुन सासे मानसिखौ बियो हेल्प खालामनानै जे बेखौ पास खालामहोनो, बेखौहाय उथ्रिसार होनो, साक्सेसफुल मानसि खालामनो थाखाय ओरैबायदि खस्थ' खालामनायनि गेजेरजों बेखौ पास खालामदोंमोन। दा गौरी भैया बायदि जोङो समाजाव मानसि नांगौ कि गुबुनखौ साक्सेसफुल खालामनायावबो बियो गोबांथार गावखौ गोजोननाय मोनो। दा जुदि दिनैनि समाजाव जुदि गौरी भैया बायदि जोङो समाजाव मानसि मोनोबा जोंनि समाजाव आगानसे जोङो आवगायनो हायो। दा बेबायदिनो मनज कुमार शर्मा बिथाङा ओरैबायदि स्ट्रागलखौ हेल्प खालामनानै ना ओरैबायदि सापर्ट खालामनायनि गेजेरजों बेखौ UPSC एग्जामखौ क्रेक खालामहोदों बा IPS अफिसार जानायाव बिनि बिराद गोहोमखौ जोङो नुनो थाखाय हायो। बेबायदिनो मनज कुमार शर्मा बिथाङा अल इन्डिया रेंक 121 रेंकआव बियो जायगा मोननानै UPSC एग्जामखौ क्रेक खालामनो हादोंमोन। बेबायदिनो बिथाङा UPSC एग्जामखौ जोबोर मोजाङैनो पास खालामनो हादोंमोन। बिदि नङा कि नोंथांमोना बे भिडिअखौ काट खालामनानै थांगोन। दासो जोङो बिनि मेन टपिकखौ जोङो सावरायनो थाखाय आखायाव लादों कि बेवहाय जोङो फिल्माव जोङो जेरैबायदि मनज कुमार शर्मा बिथांनि IPS जानायावहाय जेसेबां जार्नि, जेसेबां खस्थ' सहायनांनायनि सोमोन्दै एसेब्लाबो जोङो सावरायबाय आरो दा समावहाय टुडेस जोङो माबायदि बिनि रियालिटिखौ जोङो दायो मिथिनो मोनगोन। नोंथांमोना जुदि गोसो होनानै नायोब्ला माबा मोनसे सोलोंनो थाखाय हागोन, बेखौ आङो मिजिंथियो। नोंथांमोना बे फिल्मखौ मोजाङै गोसो होनानै नायोब्ला नोंथांमोना बे फिल्मनि गुबै उद्देश्य एबा गुबै पारपसखौ नोंथांमोना मोजाङै मिथिनो हागोन। बिनि गुबै पारपस एबा मेन उद्देश्यआ जादों रिस्टार्ट खालामनाय। रिस्टार्टनि गुबै ओंथियानो जादों जोङो बार फेल जाबाबो माब्लाबाबो गावखौ जेननाय लानो नाङा आरो नेभार गिभ आप एटिटिउडआ जोंनियाव थानांगौ आरो जोङो गावखौनो एबा गावनि सायाव भरसा खालामनानै खामानिखौ जोङो स्टार्ट खालामफिननो। फर एग्जाम्पल जों बुंनो हायो जेरैहाय चाइनानि मस्ट रिचार्स पार्सन जेगमाया जबाव 30 टाइम्स रिजेक्टेड जादोंमोन। थिग बिदिनो खेबसेयावबो बिथाङा खामानि मावनो चान्स मोनाखैमोन आरो थिग बिदिनो बिथाङा पुलिसावबो बिथाङा रिजेक्टेड जादोंमोन। अब्लाबो बिथाङा गावखौ माब्लाबाबो जेननाय लायाखैमोन। बियो गावनाव फुरा फोथायनाय दंमोन दि बियो सानसेब्लाबो साक्सेसफुल जागोन। दिनैनि थारिखआव बिथाङा चाइनानि बयनिफ्रायबो धोनिसिन सुबुं। बेनि अनगायैबो जोङो मेरि कमनि एग्जाम्पल लानो हायो। जेरैहाय मेरि कमनि जायगाया एबा मेरि कमनि एरिया ओरैबायदि आन्डार डेभेलपमेन्ट जेरावहाय जेबो कारेन्ट एबा लामा सामानि जेबो सुबिदा गैयामोन। बेबायदि थासारिनि गेजेरजोंबो बिथाङा दिनैहाय इन्टारनेशनेल बक्सार जानो हादों। बेनिखायनो जोङो जोंनि सायाव 100% फोथायनाय थानांगोन एबा सेल्फ बिलिभ थानांगोन आरो बेजों लोगोसे नेभार गिभ आप एटिटिउडआ थानांगोन। अब्लासो जों साक्सेसफुलखौ मोननो हागोन। नोंथांमोना दिनैनि थारिखआव साक्सेसफुलखौ जोङो सोर लुगैया ना? गासैबो जों साक्सेसफुलनि उन खारगासिनो। बाट साक्सेसफुलाबो गोबां रोखोमनि दङ। जे जोङो साक्सेसफुल मोननो थाखाय जों मा खालामनांगोन ना? हमना लादो आङो उन्दै समाव साइकेल सालायदोंमोन। साइकेल सालायनायाव जोङो गोबांथार फेल जायो। जेब्लासिम नोंथाङा साइकेलनिफ्राय गोग्लैया अब्लासिम नोंथाङा साइकेल रोङा। दा बेबायदिनो साक्सेसआबो बेबायदिनो जों गोबांथार फेल जानांगौ जायो। दिनैहाय गोबां इण्डियानि लाइमोनफ्रा गोबांथार बर्सा आरो माखासे उमिद लानानै UPSC एग्जामखौ एटेम्प्ट खालामो। बाट बेवहाय खेबसेजों खेबसे एटेम्प्ट खालामनानै नोंथाङा पास जागोन बेखौहाय नोंथाङा एसेबां सियर बुंनो हाया। दा बेबायदिनो रियालिटिखौ जोङो नायोबा मिथियो जे गोबांथार इण्डियानि इयुथफोरा माने UPSC एग्जाम क्रेक खालामनो थाखाय गोबांथार नारा नाथा नाजाथाबायो। बाट UPSCआ
बोसोराव खेबसेल' फैनाय जायो दा बोसोराव खेबसेल' फैयोबा नोंथांमोना UPSC नि अमिद लानानै ना UPSC एग्जामखौ क्रेक खालामथारगोन होननानै अमिद लानानै जुदि नेबाय थायोबा जानो हागौ बेयो इयुनावहाय नोंथाङा गोबांथार रिग्रेट ना फेल खालामनांहैनो हागौ आरो दा बेनिखायनो जोङो ओरैबायदि जानांगौ कि हमना लादो फौजियाव ना गोबांथार लाइमोनफोरा खारो ना फोथाराव साबसे खारो फोथाराव गोबांथार लाइमोनफोरा खारो हमना लादो 100 जन लाइमोनफोरा फोथाराव खारबाय 100 जनावहाय हमना लादो गोबांथार गासिबोथ' बेवहाय फौजियाव खारहैजोबनाय नङा बेनिफ्राय 80-90 मानसिया फौजियाव खारहैबाय 80-90 आबोथ' फौजियाव खारहैनानै बिसोरो गासिबो फौजि मोनहैजोबगोन बेबोथ' नङा दा बिनि गेजेराव सेलेक्सन जागोन बेसेबां जागोन 30-40 ना 30-40 सेलेक्ट जागोन बिनिफ्राय गोबांथार मेडिकेल बायदिसिना स्टेजनि एग्जामफोर जाहैनो हाबावगौ ना बेबायदिनो इन्ट्रेन्स एग्जाम जाहैनो हागौ बेयाव थाङै थुङै बेसेबां मोनहैगोन ना बेसेबां मोनहैगोन 20-30 मान बे फौजियाव मोनहैनो हागौ दा बे थिग बेबायदिनो रियेलिटियाव गोबांथार बर्सा लानानै लाइमोनफ्रा UPSC खौ नेनानै थायो UPSC एग्जामखौ होयो बाट बिनि डार्क साइडखौ बुङोब्ला जोङो आलादा भिडिअसो लानानै फैनांगोन कि डार्क साइडआ मा ना गोबांथार लाइमोनफ्रा मा जानो थांगासिनो दं फिउचाराव मा जानो थांगासिनो दं बेवहाय मा डार्क रियेलिटि दं जोङो नोंथांमोना जुदि बिनि सोमोन्दै मिथिनो लुगैब्ला नेक्स्ट भिडिअ जों लानानै फैगोन नोंथांमोना कमेन्ट खालामनानै लिरहर कि नेक्स्ट भिडिअ बे डार्क रियेलिटि अफ UPSC नोंथां बिनि सायाव जोङो भिडिअ लानानै फैगोन गोबांथार लाइमोनफ्रा अमिद लायो कि आङो UPSC पास खालामथारगोन ना UPSC खौ लिरना थायो हमना लादो सरकारा बोसोरबानि थाखाय बोसोरथामनि थाखाय UPSC खौ केन्सेल खालामनानै दोनथ'नाय जाबाय अब्ला जोंनि लाइमोनफोरनि भरसाया बहा ना बेबायदिनो जायो गोबांथार रियेलिटि दं दा बिनि सोमोन्दै जोङो नेक्स्ट भिडिअ लाना फैगोन नोंथांमोना जुदि बिनि सोमोन्दै मिन्थिनो लुगैब्ला जोङो मोजां स्टाडि खालामनानै लाना फैनाय जागोन दा जोङो मिन्थिनो मोनबाय कि बेवहाय जोङो गोबांथार फेल जायोब्लाबो ना गावखौहाय भरसा लानांगौ गावनियाव बिलिभ थानांगौ ना बिलिभ सिस्टेमखौ जोङो डेभेलप खालामनांगौ जेसेबांनाखि नोंथाङा फेल जाया मानो बिलिभ सिस्टेम दङब्ला नोंथाङा जेसेबांखि फेल जाया मानो अब्लासिम नोंथाङा दावगालांनो हागोन जोङो मनज शर्मा बिथाङा बुंदों कि जोङो प्रब्लेम जायोबा माने फिसा प्रब्लेम खालामा लानो नाङा जोङो प्रब्लेम खालामोबा बिराद गिदिर प्रब्लेम खालामनानै लानो हानांगौ अब्लासो जोंनियाव कन्फिडेन्स फैगोन कि आङो बे प्रब्लेमखौ बारग'नो हागोन जोङो लाइफखौ हिस्ट्रि बानायनो हानांगौ आरो ना हिस्ट्रि बानायब्लासो जोङो माबा मोनसे लिरजानाय खालामनो हानांगौ लाइफखौ लिरजानाय खालामनो हायोबासो जोङो लाइफआव माबा मोनसे मावनो हादों बेखौ सानहैनो हागोन दा बे फिल्मनि रियेलिटियाबो बिदिनो UPSC एग्जाम क्रेक खालामनो थाखाय जोङो मनज कुमार शर्मा बिथांनियाव जेसेबां स्ट्रागलखौ नुनो मोनदों थिग बेबायदिनो जोङो स्ट्रागलखौ खालामनानै लानो नांगोन अके लोगोफोर जोङो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन अके फर नाउ थेंक इउ बाय बाय टेक केयार